একটু মানে হয় आं जिरायदों। बियो बेजों आं रायज्लायोमोन नालाय, ओमफ्राय आं बोरैबा हराय लांखायो। ओंखायनो आं बेखौनो रायज्लायबाय, थांदो, फैदो, नोङो थांनो हागोन दे होननानैहाय। आरो बेखौ आं लिंबो लाङाखै, जेनेबा गारि बेसेबांखिनि लांनो बिनि आं भाराखौ बेनो होदों। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा, जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे मासाव हाबा जाया, हाबा जाया, भुल मावबाय नामा, थांसै नामा, थांसै नामा होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ। ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानायाव। ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लिंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों। ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया, ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय, आं ओंखारबाय, फैबाय, सोरबा सासे फैफादों आदा होननाय, साइकेल लानानै फैदों, थांनांगोन होनबाय, थांबाय। ओमफ्राय टिकेट सिकेट दानहोबाय, आंनि मबाइलखौ लाबाय, सिम सिम लाजोबबाय, टिकेट दाननो होबाय, आंबो दानबाय, थांबाय सानैबो। उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय, गाबबाय थाबाय। होमबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो, सोरबा बांगालाव जायो, भिडिअ कल खालामनो जायो थायो, माबा माबि थायो। होमबा आं सानदों, आं मानो बेबायदि जादों? आं बेबायदि नङामोन। आंथ' मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं, बे फुजाखौ बुंदों, खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन। आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन, आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरिज खालामनो लांबाय। आं खालामथ'ला, खालामथ'ला होनबाय, लांबाय, खालामबायबो, खिन्थु अखानायै बे कर्ट मेरिजाव विथड्र जादों, बे कर्ट मेरिजा जायाखिसैनो। बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला 3 नि थाखायमोन आरो, नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समावबो सिनखावजादों आङो। ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउ होफैदों नालाय, नाथाय बिसोरो गावसोरबो बुजिबाय, पुलिस केस होनानै माबा केस होनानै आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लिंबाय बिसोरो, आं हायाबाबो मिथिं लिंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै टर्सार खालामबाय। बाजैमोनाबो आंखौ नारखोन मुरखोन खालामबाय, न' सिङाव हाबनो होला, बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो, थांदो, थांदो होनो, थांदो, नों थाङोबा थांखाथारदो, नोंखौ नांला होननानै, एथ' बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो, अब्लाहाय आंखौ फैनो होआ, बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय, उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय। मिथिगौ आं जेबो।